खर'निया दै गैला ने दै रानबाय aku mau sedina mana ibu rana mabana takai geli na ngkarpedas oka kitsia na ba moजां जागोन ना गांसोआ खासिखौल' नामा हाना लांनो हागोन मोसौ मोजां जादों जानायालाय बे गुफुरा मानो जालांनो नैबे बेयाव गैला नैबे गैला बेयाव गुफुर जाबाय दै खाननैसो मोनना होबोला बया जागौमोनलै बबावबा दोङो दैयालाय इथिंनि हासार बारा मोनदों ना माने इयो बाय सोमसिननाय मा माइखो माने माबाखौ बासियाखौ मोनदां मोननाय बिधानखौ गोजौ गोजौ जाखादों ना मुनिया जाखायो माखाफोर गैयालाय क्लिपखौनो एमब्लु मोनदां गाफ्लांदो गिदिर मोनदां जिबौआबो बुल जाना थायोना जिबौ लिबौ मोनो मोजां जादों जानायालाय मानसिजों समान गांसो हाना लांसैलै खैथायाव ओंखारलाङो फुङावनो होफैनो हागोन ना माथो गेजेरखिनिया एसे गाहाय जादों आरो ना हमनायसो ना माबादों बे गेजेर हाबनानै ना हमदों बिसोरो बेयाव थानायाव
नोंसिनालाय मार बेलेग फाख्रा सिख्रा बिनिया फाख्रा सिख्रासो मानसियानो फाख्राखा बांखानानोसै आलिखौबो खोआसै बियो गाहाय गोजौ दै हाबनाय ना मा माबायाबो थैदों इया माइयानो थैदोंमोनदां माइयानो गायनानै थैखादों थिंनालाय बरिया गोजौ जादों दा बे बान्दोखौ माबा लाना दा बिसोरो थेलाना बलायजोबना होस्राबाय इथिंनिया इसोरनियाथ' माबा जाबाय र' नांलायला इसोरनिया इयाव बाहायमोन खाननैसो मोननायबा दासो ओंखारदोंना इनिफोर ओइथिंनियाथ' मोनजोब्बाय बे बान्दोखौ बलायजोब्बाय माबानायखायनो माइ मोननायखायनो माबाया माबाफोरा बे राहांबायना बायग्रबगोन बेनि उनाव दैफोर मोननायालागै हाना लांफिननांगोन आं मालाबा र' बेलाय दै दोङो बेखौ बेफोराव दै थायो गोथौना बेखौ बैथिंसो ओरै माबानानै खाना थाखायो बेखौ जोङो बेहायसो मोजांसिन जादों माइया इजिनिखौ मोसौआनो जादों बोसाबलांबाय थायोना लांलाय लाबोलाय खालामनायावनो बोसाबलाङो नेट होना होबा बरिया जागौमोन नेट दोङोबा नाङा बे इसानिसोना नैखिनिया नायफायस्रायानोखा बिस्रा रावबोआनो सानसेबो बिराद फाख्रा सिख्रा माइयानो ओइ जिंथिं नायहैनोसै ओइ खर'थिं बे मुनिया बाङाय टाइम लायो माबानायावबो ओंखारनाय मोननायफोराव टाइम लायो मुनिया दैथ' बारा नाङादां माथो ने दै बारा नाङाबा नांला दैयाव बारा दै होबाय थाबाला लेमगोनसो बियो नङाबा बेखिनिया गत्ता नोंसानि गोनजा आरो बै गेजेरनि थारिसे फैसानि दब्लायबा ना माल'सो लामा जिं जिंनि आरो এইবো পরে যাদলে एकदम परे जादो रग रगथार तो माबाखौ बासियाखै बिदानखौ गोजौ जादो हानाया माबाना आराम जादो माइब्रा जादो जाया नङा मालाय जादो जाबाय खनाया ना बे हाखौ आं नोंनो जासिदोंमोन मावनो दै हाबा मा हाबा दै मोना नामा दैया बै दब्लायसे हेगारना होनो गोनां जादों नुवाखै बे हारसिं फैयो दैखौ फैनानै बिथिं फैयो ओमफ्राय
बिथिंबो फैयो गावनिथिंबो थाङो आरो मोननिया दैया मोजां साबो जायाखैमोन हाया बे दंफां सिंखिनि आरो गोजौ जादों दंफाङा सायानि सायानाव थायो गोजौ गोजौ जाबाय